khẩu đau khẩu có phơi lại bay số mai số đô đó chẳng hạn như bị phong ao cả cơn nào khẩu hơn phơi lại bay 뭐 양콜레만 수바 거라 손토라 다는 능력이 카팔린 비굴고 뭐 클럽즈만 흐그랑 부르박 다우쿠 알레 비샤그부터로 카피카이 냉할레만은 다우쿠고 비디뿡난 골래 다우쿠 고스 뿡다 앙초는 거 부각이다 너할레 마키토 난금 다우쿠와 보로니 하리무 오글리 카이 미치바 비니카이나 제보 다부 다우쿠와 같은 미니튼 제보노아 마네 가우니 그시 냉할레만은 다베 타등 어이 너스나 자토바이나 자토바이 바바레 지양 가만히고 나 자토게 아짜바로 타이바닐 라루 네 사가이데 앙나 넌 그거나 그냥 어이 하방 고스 붕등 앙코나마 넌 그거 붕등 브라 아르트 스커트 하방 동바우 바우등시 산내시 바우바 앙스만 비크는 바우시든시당 말고 바우거 말로 아이 싫다는 खुलुमबाय गिबि गिबियावनो गासिबो लाब्रा नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाब्रा फेमिलिनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि खाथियाव नभेम्बर दाननिफ्रायनो मोजाङै भिडिअ लाबोनो हानाय जायाखैमोन एबारनिफ्राय एसे भिडिअखौ लाबोनो नाजागोन जेसेबां हायो माने लाबोगोन होननानैथ' बुंथारनो हाया बाट लाबोनो नाजागोन दे लाब्रा फेमिलिनि अख्राङाव गोसोम जोमै साग्लोबनानै दङ रायजोफोर बेनिखायनो गोसोम जोमैखौनो बुस्रांनो नाजागासिनो दङ आरो माखासेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि गासैनिसिम जाय बिथांमोना बे गाज्रि समाव हेफाजाब होदों बा बोर सारस्रि हरदों नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आचाबारो थाइबानि लारु बांद्राय ट्रेजेडि खालामबाय थाथ'ला जिहेतु नोंथांमोनाबो जोंनिनो मोनसे फेमिलि मेम्बार जाबाय नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोनाबो गासिबो खोथाखौ मिथिनाया मोनथाय दं होननानै आं सानो माने जों सानो बेनिखायनो दासान्दि एसे नर्मेलाव फैबाय जोंना जाय बेमारि बिथांमोन बिथाङा एसे मोजां लाइनाव फैबाय नोंथांमोना जुदि आरज गाबनानै जुदि मोजां बोर हरो आसा खालामो इयुनाव आरो मोजां जाबावगोन होननानै थ' लोगोफोर मानसिनि जिउआवलाय मा जायो मा जाया नङा होमबा जानाया मालाबाबो जोबा बे जानायखौ सौसिनानैबाबो जों गावनि खामानिखौ मावनांगोन खामानि मावबासो जों मोनजागोन नङा होमबा जानो हाबासो जों खामानि मावनो हागोन थ' बेफोरबायदि गुलाय गुजायजोंबो जों संसारखौ बारहोलांनांगोन आरोखि दा बिराद गाज्रि थासारियाव दङ दासिमबो मोजाङाव फैयाखै माने गासिबो खोथाखौ बुंजोबनो हाया दा बेखौल' मिथिनानै लादो थासारिया बांद्राय मोजां नङा अब्लाबो नोंथांमोननि खाथियाव थाबैनो भिडिअ लाबोगासिनो दङ आं हले कमेन्ट हरग्राफोरनि खबर लानो मोनथाराखैलै खम मोजां मोनथारदों बिसोर आंखौ नुयैखाय बापावो ओरैनो आंखौ जाजाथ नुबाय थायो आं दासान्दि खावब्ला नुजाफैयोखै नालाय बे कमेन्ट हरग्राफ्रा खम मोजां मोनदों टपिरामखौ नुथाराखै होननानै हा फैगासिनो दङ नै बे टपिराम नायनो आरामा आंबो फैगासिनो दङलै बैसागु बोथोरखौ बरायनो थासारिया गाज्रिबाबो मोजांबाबो मानो होनबा जानो लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखा नांगौ आचाबारो थाइबानि लारु फैगासिनो दङ नोंथांमोननि सेराव मोजांबाबो गाज्रिबाबो थाबैनो फैगोन माला फैगोन मिथिया थासारिया गाज्रि समाव मिनि होनो हानाय गोहो गैया जायोलै माबोरै मिनि होनो हानो बेफोरबायदि टेनसन मोनसे फैयो टेनसनाथ' टेनसन थाखायो माबायदि मिनि होनो माबायदि खुसि जानो माबायदि कमेडि खालामनो बिदि मोनसे टेनसन फैयो आरोखि जियानो जादोला जिहेतु चेनेल खुलिबाय नोंथांमोननि मोनसे रेसपन्सिबिलिटि लाबाय नोंथांमोनखौ मिनि होनो होननानै अब्लाबोथ' मिनि होखानांसिगोन नङा होमबा आरो जोंनिबो बे खामानि जाखाबाय बेनिखायनो नोंथांमोननि सायाव जेसेबां हायो थाबैनो मिनि होगोन आरो दासान्दि एसे माने गुलाय गुजाय जागासिनो दङ थेवबो भिडिअ बानायनायखौ नागारा सम मोनबानो भिडिअखौ बानायगोन लोगोफोर नेनानै थाथ'दो जों फैगासिनो दङ लोगोफोर नेनानै थाथ'द' माखासे खोथाफोरखौ उनाव मालाबा मोजाङै गुवारै बेखेवनानैसै दा नोंथांमोननि सेराव दसे समनि थाखाय हाखु दाखु फैब्रबनाय जाबाय आरो उननि भिडिअआव नोंथांमोननो गुवारै डिटेल्सै खिन्थानाय जागोन स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो माने नोंथांमोननिसिम माने मोनसे रिमाइन्डार हिसाबै फैनाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दासान्दि जोंथ' बारा मोजाङै गैया अब्लाबो नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि हेफाजाबाव बेखिनिसिम जोङो दासिमबो माबानानै दं जुजिनानै दङ थांनानै दङ मोजाङैनो दङ अब्लासिम बाय बाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनगोन